लोगोफोर फुजानि थाखाय बिबार माला सुखाबाय। लामायाव साजायनो थाखाय मेखलाफोरखौबो सुनानै लाखाजोब्बाय। मैया जासुवाथार। हेलौ लोगोफोर, नै दिनै जोङो लोखि मेलायावहाय बेरायनानै फैबाय दसे। नै ओमफ्राय निहिरजों मादैजों ट्रेनाव गाखोबाय आरोना, निहिर लिंबाय थानायखाय। 80 थाखाथार लोगोफोर टिकेटनि दामाबो। आरो नै दाना जाम्पिंआवबो गाखोबावलायबाय निहिरा। दाना गाखोनानै बे गिदिर गथ'खौ सोना होबाय। दाना बाज्ल'नोनो हायासै गथ'आ। बे गथ'आ गोसा गोसा बाज्ल'ना होबाय थाबाय नालाय हायासै। मानसिफ्रा लोखि मेला होनो आरो लोगोफोर बेखौ जों नायहैनो मेलाखौ। नै बिदिनो गोबां बायदिसिना मेलाफोर फैदों। नैबेबो देरफुदा मटका खहा होननायाबो फैदों।